बेयाव जथुम्मा जे जों जिरायदों बेनि गुबै हाबाफारियानो बेनो जे जोङो दिनै पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट सनितपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जों रिसाफल खालामना लाबाय जिहेतु जों नियम बादियै बेखौ खालामनो गोनांमोन आरो बेखायनो दिनै जों मोनसे समय आरो गोरोबनानै दिनै जों बेखौ दाफुंना लानाय जायो। दा बेनि गेजेरजों जों दिनै गोग्लैसोना थानाय खामानिफोरखौ पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटिया मावनो नाजादों। एनडिपि प्रग्रेसिभ आरो धीरेन बर' ग्रुपनि जानानै जों दिनै खामानि मावगासिनो दं। मानो होनबा दिनै धीरेन बर' ग्रुपआ दिनै गभर्नमेन्टजों सावरायनानै आरो बर' इस्युखौ दिनै मोनसे फाइनाल मोनसे सेप होनो नागिरगासिनो दं आरो बेवहाय पिपुलनि जिहेतु माबा नांगौ जादों समर्थन नांगौ जादों सापर्ट नांगौ जादों। जों जिहेतु पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ पिपुलनि मोनसे सापर्टार मोनसे अर्गेनाइजेसन हिसाबै दिनै जोङो बेखौ दाना लानाया गोनांथि दं हिसाबै दाना लाबाय। लोगोसे जों दिनै धीरेन बर' हारिनि जिथु बर'नि समस्या बे समस्याखौ जोङो जाफुंहोनायाव जोंबो मदद होफानो थाखाय बेखौ दाफुंना लानाय जायो। आच्चा जों नुनो मोन्दों थांनाय समाव साननै सानथाम सिगां पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटिया बेखौनो दाफुंनाय नुदों आरो दिनै बिदि बे एखे नांजोबनाय दिनै नोंथांमोन दाफुंनायखौ नुदों। बिनि सायाव रायजोफ्रा गोनो गोथो गोबां सोमजिदों। बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? दिनै बे बेलायाव रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानाया स्वाभाबिक। ओमफ्राय जों बेखौ क्लियार खालामनो नागिरदों जिहेतु जों पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ सेन्ट्रेल लेभेलाव जोंखौ गावदों होनना सानदोंब्लाबो जों बिखौ गावदों होननानै दिनैनि थारिखखौ बुंनो नागिरा। मानो होनोब्ला सिगांनि जिथु माने पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटिनि चिफ कनभेनर राकेश बर' बिथाङा सासे इनएक्टिभ सासे चिफ कनभेनरमोन। बेखायनो जों थांनाय सेप्तेम्बर दाननि 22 तारिखआव जोङो रिसाफल खालामनानै गरजान मोसाहारि बिथांखौ जोङो चिफ कनभेनर हिसाबै लानानै दिनै जों थांनाय सेप्तेम्बर दाननि 22 तारिखआव बेखौ फुल प्लेजेड हिसाबै जों दाफुंना लाना जाबाय। आरो बेखायनो दिनै जों डिस्ट्रिक्ट लेभेलावबो जों माखासे गोग्लैसोना थानाय